ब्लकनि हाखौ रैखा खालाम प्राइभेट बेल ब्लकआव इपिटिसिएलखौ प्राइभेट बेल एन्ड ब्लकआव इपिटिसिएलनो जों हा होआ प्राइभेट बेल एन्ड ब्लकआव इपिटिसिएलनो जों हा होआ जिउ होगोन हा होआ जिउ होगोन हा होआ टेस्टि माटिनि दिन जोंखौ गोजोनै थानो हो जोंखौ गोजोनै थानो हो जोंखौ गोजोनै थानो हो আমাক শান্তির একটা হিউলে দিও কারণ আবেগটি রক্ষা করো জনজাতি ব্যক্তি আবেগটি রক্ষা করো অগ্নি আখা এবি ডিজেল কোম্পানিকে जोंनो नाङा এবিটিসিএল গো ব্যাক এবিটিসিএল গো ব্যাক जोंनि बे हायाव जोंहा मोनथाय दं जोंनो थार बिजिरथाय नांगौ we want justice गासिबो सुबुंखौ रैखा खालाम जोंनि ट्राइबेल माहारिखौ रैखा खालाम